लागाव सानाव जानो हायिया दालि ना गोरान बाथोनदो लोगोफोर अखा बोथोर गुमुरु गाग्रानि गेजेरजों फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबावबाय स' दिनैनि भिडिअआ मोजां जायोना जाया जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो ओंख्रि रोगानायनि खामानि जाबाय हो मा बुस्थु गोथाव नामा सोरनो बोग्रियो मा बोग्रियोलाय मा बोग्रि फिथाइ सिजननि बोग्रि बोथोरनि बोग्रि बोथोरनि बोग्रि जाखांबाय आं ओंखाम जानोसै थब थब सं हर बेदर लायनि बे आं हरलै 100 ने नारजि जानि दोनै 100 ने आं संनाया जादो मैया जायाखैमोन 50 थाखा ना दे दालि ओंख्रै ना गोरान बाथोनजों ओंखाम जानाय ना मानसिया आं बाथिबायाबा रावबो बाया जों मोखौआबो जाया सैमायाबो जानाय नायदो ओइ जालालां दा लाबना जासिगोन आं जाया माथो एवद' माइलाय बे मा खालामो नोंखौलाय दालाय बोरो बोरो ना गोराना बोरो थावगोन सैमायाबो एख' गैयाबा जालाया मानसियानो जानाया सैमायालाय बद जानानै बोरै ना गोराना बहा दोङो ना गोरानदो ओंखामदो एवनांगौ नायलाय ना गोरान जाना जानाय बेयाव बनि जाबाय ओंखामदो ना गोरान लोगोफोर सैमायाबो एख' गैयाबा जालाया थाव होनानै ना गोरान एसे एवना होबाय लोगोफोर सैमानि थाखाय मानसियाथ' जानो हाखायासैयानो एख' गैयिनि ओंख्रियालाय ओंख्रि नाङा नै इनो जा इनो जा दे जा इनो फैनो इनो जा इनो ओइ जाफै इनो नै जा दे जा बेदर गैयाबानो बोरनांगौ जाबायना नोंबो दे जा इनो ना गोरान होदो दे जा इनो र' नै मोनासु नै ना दं दैयाव नायनाय दे जा बेदर गैयाबानो बोरखायो दे जा ना गोरान ना दे जादो एकदम बेदर गैयाबानो बोर उथि दे जा मोदोमदो दे जा नै बेदर गैयाबानो बोर नाय नोंबो इनो जा दे जानो ना गोरान होदो दे दे जानाय ओंख्रिखौबो लगायनाय जायासै दे जा जायाबा था इमान बोरो बिराद बोरफ्लायो ओइ दाउआ जानो नागिरनायखाय उथिबाय बेलेगा जानो नागिरबासो उथियो नङाबा बोरफ्लाखायो एकदम जाबाय था बोथोरा बोरै जादोलै बार'खासो फैगोन नामालै गोसोम जाजोबदो सं बार'खा दिनै खिन्थु बार'खा फैगोन माबाया अमाखौ लाबखा सिङाव दोनफैखा अखा बोथोराव मा मोनबाय थादों
अखा बोथोरावनो दुगैगासिनो बिराद अखा बारबाय ओरैनो गय बिफांफोरखौ नाया मानो बारा बोरै नायलाय बार माखायनो बे बार बारदो बाबु होखाबाय इयाव थाजाला इ न'आव थाजालालै न'फोराव थाजाला अखा हाखांनाय लोगो लोगो बुस्रांबाय लोगोफोर गोसोम जाजोबदोंमोन अखा हाखांनायसो बुस्रांबाय स्रां जाफिनबाय आरो गय बायलायदो आरो नै लामायावनो गय बायना दोङो लामायावनो गय बायना दोङो फायबावगोनसो खोमा एकदम दाखोर जाजोबदोंसं लामायाबो दिनै फिसायैबाबो गय बायलायदो एसां लाखैबो नङा बिदि खालामना खिथिनायनि थाखाय सरि लोगोफोर मानो होनबा बिदि ट्राय मालाबाबो दा खाम आथिंफोरा बोरैबा माने मुटखायनो बायो लोरिनो बायो बायनो बायो बिनि थाखाय मालाबा बिदि ट्राय दा खाम आरो लोगोफोर बिमा लाबलायबाय बयलार लाबलायबाय बिमा जब जब जानो दानि सानजौफुआवथ' फुवाबो खायाखै हगैनि दा मोजां जानोसै फुवाबो दानो जानो नाखायासै बैनो मुखुफ्रा हो जब जब जालायनोसै हौवा हिन्जावनो गथ'फोरबो दं दे लोगोफोर आधा किल'लै लागाव सानाव जानो हायिया दालि ना गोरान बाथोनदो गोमो जालायनायखौ होनोसै दा जानानै खिबुआ थाव मेलखा मेलखा जालायनाय बोराय बुरै जब जब नै मिनिस्लु जाखाबाय जानो थाखाय बोरैबा बेदरखाय मिनिस्लु जालायदोलै खुदैयानो हाला थानो जानांसिगौ लागाव साखिनायनि Tasty. Fantastic. Boiler alu fantastic. Sakau sunangin. Lagaw. Patau basi denga. Buza hode. Kau sudah bara lagin आरो. संग्रायासो बारा मोनजाखायो. संग्रा बारा नङा. बेनो आंनिखि गोलैनायानो जायाखै. हे द्र हा दासो हायदो. बेनो. Turba. Jauh berbalik gua. Sakit dulu ya. Sakit apa namanya zulang juga. Zulang. Kudu nyoba. Ini. Mela kok, itu aku kumka. Selang-selang banyak tanya. Enak geli terak ya. Hero. Kudu pernah ya kan. Enak geli. Geli apa lah? Geli suni nih betulan. Angka bokor lah macam mana? Ini kan untuk siwas salah. Cuy. Nunu. Konannya apa? Kemana langsung? Konannya apa? Konannya apa? Setelah ibu kembali ini. Sulga. Ini lima. Minis kuda itu betul kayak ibu, bete ya. Oke, jangan sih kan. Ya udah enak ya kona. Siapa kerja? Halo? Tasty, very tasty. Very tasty. Kenapa nih kada balik? Lain dia kamu sih kamu lakukan buat ini. Tap sana nih tap habla tap. Kau susu sana berapa? Kau susu sana lu berlain aja. Lain itu tap jabai. Saya suka. Sebab apa aku nih apa? Kode ya, five pan betul tak? Aku nih apa? 10 taka pan. Angna, sebab betul pan napa deh 10 taka kan? Doi sana mau jaya kemana nih bu? Nagaran kesaya kemana ini? Daza betul deh. Betul kesakru super ibu. Buza mana jaya kan? Deh zaza, nak kemana tanang?
दैसा दैसा फेरनबो खांबाय